역사 뭉치로나이 아니 부사는 역사 뭉치 안 나요 리보사오 한마디 좀 부바가 아스케 승어 꼭그락 마키로 있던 아스 꼭그락 마키 부바가 승어 있던 뭐라 이게 꼭 사다 이게 아꼭 먹어 꼭 나르기야 이야 승하이 사다는 뭐냐 뭐 다니 이게 뭐 성작 부바가 뭐 이소바이 성작 부바가 하이 에레 응이마야 부바가 이소바이 성작 어버 하이지 하이드방에 안 따고 부끄러운 거 봐야 무서워 지금 부바그라노 로그로라야는 지금 부바그라노 정 로그로에 제보 원소만이 제보 트리프라 하노지니 번에 부사로는 역삼로에 이 사만에 어고고승 어파노승 카그라 카고 푸르바이 한바이 클라이보노 로그로라이 바이자만 대바이고 지니 버비솥 지니 부사부터 지니 बुसु बुथाइरक बाहाके थांनाय बरक बाहाके जानाय अबनो जों वानसक थाइखलाय तमानिके जोंनि बेबा बायने केसेब जोंनि तवानि केसेब फाइ तंखा जोंनि नव आरिव जोंनि बाजार हाजार ओ माके फाइनाय र बरक मांनो जोंदे सफाया जोंनि बुसाबा काहाके उन्दे तंया कोनो जागा दे बुइबादे खेसाय दे तेलांजाक अब हाय क्लाय वानसौ सिनि बखाफ्रो बखा वानसौ जेफ्रोफ्रोनो सोलोग मासा जा क्लाय मातो ताबो जों बुबागा जों अब हाय क्लाय अरे परे अंगाय तंफ्रो जोंनो फियाव गाने जोंनो तिसावाने बागै याक ससावै सिनि बागै फाइदि होनै जोंनो खाक्ला फेहेरै फाइ तंफ्रो जों बुबाग्रानो याग्रो थाय बुबाग्रानि अंक्लाबो जों तंथाय अम हाय क्लाय सिनि yok सामंनो सिनि yok सामों जों बाहागो जों yok सामों मानाय सिनि काहाम हामिया जों ताबो वान सगै नावानि नांहा सिनि काहाम हामियानो सिनि या फावसे ताबो उइ दंगो बुबाग्रा सावो नेरो फाइखांके नेरो आनु सुबा खांके आं नेरो ने काहाम नेरो ने हाम ख्रायनो तबो वइरो नाय लै सावै दं फियाबो जों ताबो सनो उल्टा ओ जोंनो सेज्रेनाय जोंनो दालाल सावै जोंनो दालाल ख्रायनाय अब हायनि लगे थांके सिनि या फावनो सिनि लाइफ सिनि बुसाबुतै सिनि बुसुबुथायनो लामा देरावो लामा हामियाव खिख्लाय गलांमान एंनाय हानमानो जों वानसकथाय नखाबनि सालबाय तालबाय अ आथुक्रै चितं साक सिनि हा तंनाय हानमा जों सिनि हानि बागै मा वानसकग्रानाय सिनि नखथाय हुकथाय तपु बोथ्रावनो जों सिनि हा अंलांके सिनि हा सिनि सन मुसुक्तै खायमालांके अबोत्रक सिनि अर हायनो अटोमेटिक नो फाइ थाने हानमा जों सिनि हानि बागै जों मा साकथानाय सिनि हानि बागै जों मा वानसकनाय आइ क्लाइसे सिनि yok सामों जों मानाय अबसे जों सिनि ना हरथाय अमनो सिनि बुबाग्राबो सावै दङ सिनि बुबाग्राके बुहाय एरेया सिनि अ एनसिसो हायनो कक्ता सादे खोनाय हायके थुइ दङ साजाके चिनि बने बुसारो बने भूत पास खाइ पास खाइ रहनाय रौ निबांग सानुबो सामाया अब हाय बरो गया सिनि बुबाग्रा हंके बो सिनि बांगै फाइट खायै सिनि बांगै सिनि दुखनि कगनो सागै बसनो yok सामुं रनाय होनै सावै दं हानबाय सिनि बुबाग्रा हंके बरो बाय फाइट खालायमानाय बरो बाय टाक्कार लायमानाय बरो बाय सालाय बेपार न खालायमानाय अमो हाय सिनि बुबाग्रानि केपासिटी दङो अमो सिनि बुबाग्राके इंटरनेशनल फिगार बोताबो लंडन बने कायसा कक सावानि आसो थाइ मानजाक के बरो अमो हाय क्लाय त्रिपुरा हानि बरो मानियाखो पियाबा सिनि बुबाग्रा मानखा हाबन बाय जों बेलायके कपाल काहाम ताबो जों बेलायके सुजुग काहाम जों ओ सुजुग काहामनो रथारै ओ सुजुग काहामनो जों याकारिया क्लाय रम तंलायनि नांनाय जोंना आनि कयमुं आनि ताकुबुकुक आनि मा फारना आं खाबाय कय जों बुबाग्रानो गबैबाय गोथारबाय जों लगे रलायबाय जावानो हाय क्लाय जों बोसकांनि साल बोसकांनि 23 जोंनि इलेक्शन जरा जों बनकरा खालायबि जोंनि गोबां मुवा बुंबाय जों जोंनि त्रिपुरा ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों साक्सेस खालायलायनाय हाय क्लाय जों जोंनि बोरै मारक ते बाहायनानै बोरै मारकनो कयनि मुसुगु बोरै मारक हुंख्लाय बेबाग जागावनो ओंगै मानो बोरै मारक बोसकांगो आगोबा हंके बोरै मारक बोसकांगो फायखा हंके सिनि बेबाग सामुंनो साक्सेस होंगो हानबाय सिनि बोरै मारक जावरि खावै सिनि सामुं हमनो दाक्ति पाइ सिनि बुसायनि थानायावबो जों सुबालायनाय
sini sak busung angkalainai sini busabutini bagai sing sak thari samung tanglaibai jawana hai khlai sini greater Tripura land no sing te dugya sing am hai khlai samung tanglai ke sini dakti ne success nai obo ani koimung obo ani kop kusar mung asung jo to khabak saklai phan krak bai ke phan thongnai sing samung tanglaibai jawana hai khlai sing buskangni 2023 ni election sing kahama khlai pai lai bai jawana hai sing jo to buba grana hamjak le na sing buba grana hamjak de hamjak ya mai opung ya ko guza de orang to ya guza hamjak de hamjak ya buba gran buba gran buba gran buba gran ai sing hamjak ke omo hai ke ne khorang ti sawe buba gran sing phan marolai nai support ma khainai hai khlai se sini khorang kotor bai sini phan krak bai sini phan krak bai khlai sing bona logerolai bai jawana asungne ani koimu jo tono haina hai khuloma ya phare ani kokno orono mathak sinai tei bahane sini ongklogo sini tangphang sini tidi sini tangphang okra rok tongu sini senior leader rok tongu boroni khokjing sing srai ke khana lainai orono ani kok no mathak sinai Tripura matha ayog lok thung greater Tripura dakti ni manchi thung sini borom grajuna belakena hambai nangkuk mani kokno sini buskang